जानो गोनां सेन्ट्रेल इयुथ कमिटि बेखौहाय जोङो फैबाय थानाय 6 तारिखनिफ्राय लानानै 6 तारिख मोनाबिलिनिफ्राय लानानै 8 तारिख मोनाबिलिसिम जोङो बेखौ खालामगोन। दा आङो बे सभानि रिसेपसन कमिटिनि चेयारमेन जानानैहाय आङो खावलायनो सानदों जाहैबाय जोंनि गासै लाइमोनफोरखौहाय जायफ्रा ख्रीष्ट फोथायारिफोर आं बिथांमोनखौहाय खावलायनो गोसो जादों जाहाथे बेयाव फैनानैहाय इसोरनि बाथ्राखौ माबायो आरो खोनासङो आरो लोगोसे जोङो आथिखालावहाय दानि जोहोलाव सिख्लाफोरखौ जि मरेलिटि बेवहाय जोङो एसे गाज्रिथिंहाय थांनायखौ नुदों। बेखायनो जोङो बेखौहाय माबोरै जोङो मोजाङैहाय जोङो मोजां मरेलखौहाय खालामनो हागोन नैबेखौ थुलुंगा होनोहाय जोङो बेखौहाय सेमिनारबो होगोन। दा बेनिखायनो आं खावलायनाय जाबाय जेसेबां मानि बाहागो लानो गोनांफोर फैनानैहाय बाहागो लाफैनो थाखाय आरो ओमफ्राय आङो खावलायदों आं रिसेपसननि कमिटि जानानैहाय जोंनि जेसेबां मावग्राफोर आरो मदद खालामग्राफोर आरो खाथि खालायाव थानाय मानसिफोरखौहाय खावलायदों जाहाथे बेयाव फैनानैहाय जोंखौहाय कपारेसन खालामो बाहागो लायो आरो जोंखौहाय अरायनि थाखायहाय मदद खालामो आङो बिथांमोनखौहायबो हामलायदों। बेवहाय गाहाय आलासि हिसाबै जोंनि गाहाय आलासि जाहैबाय उदालगुरिनि बे जिस्केल बिथाङा बेवहाय नुजाफैगोन आरो बिनो इसोरनि बाथ्रा होगोन आरो जोङो आरोबाव सासे लकेल सासे जोङो सायख'जानाय दङ बेयो निहिमिया बे बिथाङा जोंजोंहाय एसएस प्रमटार बियो बिथाङाबो जोंजोंहाय फैनानैहाय इसोरनि बाथ्राखौहाय बुंगोन।